Sonaफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्डटाइमखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजि फगवाननाय महर लासिनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबनाय खालामजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो जोलैफोरखौ स्कुलाव बिदाय होस्रांबाय इनिफ्राय बिमाया मना लालायलायनानै ओंखारबाय नांगौ रोखोमनि माल लायनो आरो माने ना ओमफ्राय मना लालायलायनाय मिनिनानै थैगोन आखाया ओमफ्राय नै फारसे बियो मालाय ओरै मोजाङैनो थननो हाया मा जाखो ओरैबायदि साबाय बुनानैबो दङ नैबे गेजेरा मिडेल फिंगार आंना सोरबाथ' ओरै मिडेल फिंगार देखायदों सानसिगोन आंखौ बिदिनो दङ आङो स्कुटि सालायबाबो बिदिनो दङ आरो ना मिनिनानै थैगोन ओंखायनो दाथ' प्लास्टिकफोरखौ आखायाव लिला लानो हानाय नङाना ओंखायनो मना गिदिरखौ लाबाय आरो ना सान्दुङाथ' बे अराय समानोसै फ्राय सहैगोनसै र' सोनाफोर जि गरम बोरैबाहाय फुंनिफ्रायनो दुगैबाबो लाब गैया ओमफ्राय गरमबाबो आं एसे आथिंनो हान्थिनोसै एसे नैबे माबानि लेयारफ्रा एसे खम जालाङो खोमा आरोना उदैनि लेयार आरो मा होनो इखौ सिखुंथिंजायनि लेयारा मालायना खाफालाव मोनथाम जायोबा आंना उदैफ्रासो मोनथाम जायो नालाय मोनथाम मोनब्रै जालायलाङो बेफोर एसे खमायो खोमा सान्दुंजों हायदै ओमफ्राय नै अयन नांगौफ्रा जाग थाग डाइरेक्ट आं नै दाउ दखानावसो हाबफैबाय आरोना ओमफ्राय बिथाङा माने मैयानो बुंखानाय नोंस्राबो दाउ दिस लाबोनानै जाफैनो हाया बयलारफोरखौ जाथ'वालासिनो होनखानाय नालाय सिदा सिदि एकदमबारे लानायाथ' लाबाय नै ओमफ्राय बेखौ फिसानोथ' लांनो हायो ओमफ्राय मना लाबोखादों नालाय टेनसन गैया आरोना मनायाव सोनानैहाय ग्रोब ग्राब फाफ्लियाव आलायनानै थांसै आरो दंबावोसो बेल' नङा आयै माने थाव जोब्बायमोन संख्रि जोब्बायमोन साफात जोब्बायमोन बिस्कुटफ्राबो जोब्बाय खाथिनि दखानावबो मोनो मोननाया थेवबो खेबसेनो लाखाबाय आरोना र' सोनानै लाग्रोनां साफ्लि साफ्लि गालांनो हासिगौ सोनाफोर नै बाराबा बेगाबो थबस्र' जलांनो हासिगौ आरोना ओंखायनो आङो सिदा सिदि रुम फारसेसो आवगायग्रोबाय नांबागौ जाबाय थागोन आरोना सौफैबाय माने आङो ओमफ्राय टिफिनावथ' बिदिनो केक टेकखौनो लांनो आं गैया नालाय दाबो बेखौबो लाबोनानै दोनखोमा फैखाबाय ओमफ्राय एकदम अन्दराव सोनानै दोननांगौ आरोना जै बोरैबा मिन्थिबाय जे आङो लाबोनानै दोनफैखायो भगबान गैला आरो हेलाबा सयताना सां ओरैबायदि साबधानै दोननांगौ सेस जाबाय दोनखोमाबाय सोरनाफोर सिङाव आरोना नङाबा थांनाय समाव बोरैबा हाखवा जायोना आङो जाबाय ओमफ्राय जेखौ होगोन बेखौ सायाव दोनसै आरो ओमफ्राय आंनि मालफ्रा दाउ बेदरखौ सुखानोसै ओमफ्राय बिदि नङा जे मानसिया न'आव हाबफैनानै न'आव थासिगोन फांखायाव थासो नांगौ बुस्थु दंबावो आरोना ओरैबायदि बुस्थुखौ लायनो थांबावनोसै आङो दोंनो बेफोरखौथ' बख'आबाबो जासिगोन नैबेखौ सुनांगोन नाथाय आङो फिलेबसि सोनाफोर मिनिनानै थैगोन आरोना 200 थाखानि आधा केजिनि एसे खम आरोना ओमफ्राय मैया आमाइमोनाव लांनाया एसे आधा केजि जानायमोन आरो जाबाय आं बिनि एसे खमसिनखौनो लाबोगोन सानखादों ओमफ्राय ओरै सखा सुखाबाय आङो खालि ङेव होलायनायाव नांसिगौल' आरोना थाथ'थोंसै बियो सनाफोर बेखौ जागोन आङो ओइनै आरोना मैया आनैनिफ्राय लानानै फैनाया टेने भगबान ओमफ्राय आङोथ' लागाथार जानांगोन बेखौ सानसेयावबो जाजोबनो हानाय नङा गाबोनबो जाफिनबाय थानो बागोन नालाय आं बेखौ बिहामजो हायलुरिखौ आहा रायहरखाबाय खुमब्रा जानोबा खावसे होननानै ओरैहाय सिफायनानै खावसे हरसै सिफायनानै माबा हानानै आरोना बेथ' आरो बिमा फिसा आरामसे मोदोमखौ फिसालानो बिमाया एकदम अख्राब बेफोरबायदि सिनस्रि हारा माबा गोदोना हाराफोरा एसे बिमानि उदैयाव आरोना अख्राबनो मोदोम मोजां मोनाबाबो जायोहाय दाउ दिसिफ्रालाय ओमफ्राय आरो आङो ओंखारबोनानै माने थाबायनानै फैबावबाय आङो डाइरेक्ट नै अस्त्र पस्त्र दखानावसो हाबफैबाय आं माने सोङै हाबबोदों आङो बिदि रेडिमेड मोनगोन ना मोना नङाबा बिदि बानायबा बिदि बेसेबां लागोन ओमफ्राय फैनानै नैबे दखानाव आरोना माने थार गोलाव गोनां मोनसे मा होनो बर्ड नांगौ जादों नालाय ओंखायनो बेखौ बानायफैदों आं नै बेफोरबो माथो मा होनो एसे हेभिथारफ्रा माथो एकदम 30 थाखा मिटार होनलायलांनाय नङा समयसासोथ' जाबायमोन आरो बेबो सोनाफोर ना फैनानै नांगौ बुस्थुफोरखौबो मोनजोब्बाय आङो ओमफ्राय लोगोसेयैनो एक्सट्रा मोनब्रेबावबायसो आरोना बायनानै लाखाबायमोन आं फिसाजो बिबाय थाखादोंमोन नालाय ओमफ्राय दाना माखासे आदामोना लामा खादों आरोना बिदि खामानिखौ मोन्दों खोमा ओमफ्राय बेयाव मोनसे बिनानै लाबावबाय आङो गननि गिदिरखौ आरोना जिहेतु जोंहा उदांस्रि साना गाबोन माने आं ब्लगखौ हगमान बेनो गाबोन जालांसिगोन खोमा मिन्थिला 14 थारिखआव बेखिनि अबस्था आरोना ओमफ्राय दा समायना नुयो लामा होजोब्बाय नालाय ओमफ्राय नै आंहाबो बेखौ बानायनानै लाबोनानै मोजां मोनगारबाय आं ओमफ्राय अबाय थांबावनो आरो मालाय दुब्लिकेटासो दङबा रिमटआबो थेवबो बेखौनो लानानै फैनांबाय गोलैलाबायाबा बेबो जायोआनो जेबो नङा
रिमोटआनो मबाइलावसो डाउनलड खालामनानै खालामबाय थादोंमोन आं रिमोटखौनो लाबोआखै आरोना खोलिनानै गावसोरनो गाज्रि खालामबाय थायो रागाजों लाबोआखै आं ओमफ्राय बेखौ हेभि बानायना हरबायहाय आयौ आजां गाजां मिटारसेयावनो 30 थाखा होनलायलांबाय माबा थारानो कुलार थुलार लागायनो दै फुदुंनायफोराव माने हेभि जाहैबाय आरो गासिबो हेभि बुस्थुआबो लागायजागोन जाबाय थारा माने अबाव लांदो आरो गोलावथारसै माने 4 मिटार 8 मिटार बायदोंमोन नालाय 8 मिटारखौ डाबल खालामबाय नालाय 4 मिटारसै आरोना जाबाय जाथ'बाय आयौ नै माबा भिडिअ बानायबाय थानायाव आसिया बायदि हेंदां ओंखारबाय थादों ओरैहाय मिनिनानै थैगोन नै ओमफ्राय आसिथामखौ बेयाव गानोमोन ना बे आसिथाम ओरैनो एकदम हालखासाखौनो बेहाय गानोमोन ओमफ्राय दा आसिया बोरैबा बुख्रांनानै उनाव बख'नो हायाबा साननानै आयौ गैला जि गोसोम जाजोब्बाय मानसिया हायाबा साननानै मामबार नैबे एसे सेख्रा आसियाव गानहैबाय आङो नै गिनानै आरोना बेखौबा खुनुरुखुमसो बख'दों नैबाय बुख्रांबायना नै मा जादों मा मादों हमनो हाला आङो बेमार आजारानो जोबनो थांला फिसानो आंनाव ओमफ्राय खेबसेनो टाइम जानायलाय आं फिसाजोखौ लानानै फैबाय आरोना ओमफ्राय नै आदाराथ' नांखागौ नालाय सकस दंमोन ना बेखौनो गाइखेरजों जालायबाय गावहा ओमफ्राय डाउनलड खालामखानाय मोनफा मोननै भिडिअ दं नालाय बेखौ नायसाबलायबाय आरो दे बिमायाथ' दांजेनाखैनो दासो दांनोसै आङो ओमफ्राय सुनानै दोननायानो रानसावगौ जालायलांबाय फटाफट रेडि खालामना लागासिनो सुनाफोर खुमब्रा गोरलैखौ हाग्रोसै आङो हानायालाय स्राय हानानै लाबाय आङो ग्लेबनो खावसेयानो नै माथो बुरजा जाबाय एसे दै सारस्रोफिनबावलायबायसो आरोना आङो उफाय गैया सिबाय दहाय फुङावनो सुजानाय रानसावसाव जालायलांबाय खैयाव लखब बिसोरो माथो है खुमब्रा गोरलैना दा ग्लेब जागोन बे मालाय दाउ मेजेमजोंसो गोथाव जायो उफाय गैया आंहा बिदिनो जागोन आरोना र' आरो दंबावोना सामब्राम रेडि खालामबावनोसै एसे रेडि जाजोबनायखाय सारायखौबो जाननानै लाबाय आङो ओमफ्राय र' एसे आयदै इसोर गरमावबो लाजाया सामब्राम गुफुर हाइजें एसे टिं थ' होननानै लानोसै मोदोमनांगोन ना बुस्थुआ बारा मस्ला मस्लि गैलिया आंना बारा गरम मस्ला थरम मस्ला गैलिया आरोना मिट मस्ला ना मा पेकेट दङ ना गरम मस्ला मोनथाय बेखौ एसे सारना होगोन आरो है बारा दोखो नांलाया सारायानो दुंबुलायबाय ओमफ्राय नै थावाथ' एकदम लाथिख'सोमोन ना दहाय लाबोनाया सोनो बावदोंना आङो दाना नै लाबोदों परसुन ओमफ्राय बथला जाहैबाय पतन्जलि आरोना सोनानै लानोसै आं फटाफटनो सिबाय साराया दुंबुलायलांबाय एसे थाव गोनांसो जासिगोनदां ओंख्रिया आंना माथो बेदराव मेजेम गैया मा गैया नालाय ओमफ्राय नै एसे बुख्रा खासोलायनाय पासफुरनखौनो सेरबाय माने आं सुनाखौनो ओमफ्राय ओंखामाबो गाबखांखाबाय आंना लगाय खुमब्रा हानायावनो ओंखामखौ गाबहोनानै लाखाबाय ओमफ्राय ओरै नै दानथाब खुन्थाब खांखला दं बे जाबाय आं दाख्लैनो लायनाय बे आलु एसे होनानै भाजा एवनोसै बुद गरनैसो सोमनाय दंखायो आरो आनैमोन लाबोनानै बेखौ जागौ मानियानो बेहाबो लरहायलायलांसिगोन एसेयानो जादोला एसे जारौहां खालामना लाना देना लानायखौबो हरखाबाय आङो एसे बिदिबायदिखौ थाव सेरनो हरबा मासे गोथाव मोदोमो आयौ बे सामब्राम गुफुरनि मोदोमो आरोना सान्दुङा नायदो भगबान लागाव मेजेम होननाय गैखाया दाउसा गोरलैया माथो मेजेम जानो बेसेबा माथो सारायाव हरनानै एसे एरनाय नुबा जाबाय बुस्थुखौ बेयाव एसेनो दोनथ'दोंमोन ओमफ्राय आंना लोगो संख्रिखौबो होनानै हरखाथारोहाय मानसिफ्रा मालाय लास्टावसो हरोनो हालदैखौनो एसे उनाव हरो ओमफ्राय संख्रिखौ हले एवनानैनो लोगो होलाबायसै आंना फ्रोम जाबायानोहाय आंना आदारा ओमफ्राय एसे हालदै हराखै आङो हालदैखौ एसे उनाव आरोना आंनिया बिदिनोसै मालायफोरखौ मिथिलां आरो लगायग्रोनानै दोनलायनाय नियम गैया आंना आरो एसे आराम जाबाथाय हरसैबो ओमफ्राय ओरै भाजाखौबो एसे लेमहांबाय आङो लरहायलायनायनो हरबायानो आं हरनायालाय नै सिनो थ' फैना खुदे सिनो ओंखारलायबाय आंना फिसाजोआ हो आदा गथ'आ दानो थ' खिनो थ' बारा गोखै नङा होननायालाय आनैया गोखैयानो जा जेखियानो जा एकदम पियर खानानै लाबोनाय आरोना गलि खाथिनि गोबोरखियाव जानाय खुनु हासार हुसारजों लेनदेन गैया माने खुरैनि जाबाबो नोंना देहाया लस जानाय नङा आरोना थ' खिनो थ' सै गैलालायहाय जोंना लगे थुखैखाबायबो आं बे गथ'खौ माने बहायनानै गारबोदों दुगैनो ओमफ्राय भाजाखौ आं गेजेरावबो खनसे एरफैदों आरो दाबो नै
सिथाबै लांसैसो मोनग्रोब जादों आरोना ओमफ्राय दै गगासिनो दङ माने ओमफ्राय आङो अरखौ फिसा होनानै होदों नालाय नङाबाथ' सेससिगोन आरो दान्दिसे उनाव ओमफ्राय आङो डाइरेक्ट दै होनोसै आरोना नानि फैदो भगबान आं साबोन थाबोन मैला थैला फुनानै होबोखांबाय मालाय अहायाखै दसे दुगैबावनोनो बिमाया थाबाय थानो सोलाबो ओंख्रि संनाया महा समस्या एसे होबावगोन आं माने दै गुदुङा दासो फुदुंदों आङो ओमफ्राय फाक्सआव दंखायोमोन नालाय बेखौ हरग्रोबाय आरो एसे हरबावगोन र' बिदि दोनहैगोन आं थान्दा दासो दुगैना फैनानै स्राय सिबिनाय फैबाय आरो इयो नानि खर'आबो फुगारदो मा खर'आबो फुगारदो फुगारबाय जायाखै दै दंबावो ओमफ्राय नै आंहासो लेट जालायलांबाय ओरै थांहां ओरै फैहांनो ओमफ्राय ओंख्रिया सुनाफोर एसेयावनो मोनलायलांसै आरोना आंनि नै बे एसे देनानै दोननाया आसाराव होनो देनानै दोननायसोमोनहाय मिनिनानै थैगोन बेखौबो होबाय आङो नै बरिया गोदौगासिनो दं आरोना गोखै नङा सिबाय खुमब्राया नंमारा आं एसे साखिनायबायानो गोदि लानानै ओइ दाउ गोरलैफोरखौलाय खुमब्रा उन्दै दाउ गोरलै खुमब्राया बांद्राय उन्दै नङामोन बेगरा एसे जाबायमोन जाबायानो संख्रि एसे हरबावबाय माने आङो साखिनायखांलायनानैसो बिमा फिसा बेनोबा मोनानि आरो साननै रद' जाबाय जोंना नै दाउसा फिसाजों खुमब्रा गोरलैया फिसाजोखौ लायनाय फावैनो दुगैनायाव एसे मोखां स्र' सुनानै फैबाय लगे लोगो गोलोमफिनजोब्बाय आरोना ओमफ्राय फिथा लाबोदोंमोन ना उन्दैनो फिथा जानाया ओमफ्राय आंबो जाना होबायना उदै गेगाय थाबाय दै लोंनानै बेदर दरसेबो साखिनायनो गोसो गैला आरोना दहायबो साखिनायखादों आरो संख्रि एवनानै आरो खनसे साखिनायबाय ना नोंथांमोन सिगाङावहाय भाजायाबो स्राय मोनबाय सिबाय आंना माने सब रेडि आरोना सुनाफ्रा आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना बिदाखौ लायनानैसो ओंखामखौ जाफैनोसै आरोना एसे रुसुनानै लायनोसै बिदाखौहाय ओमफ्राय मालाबानो टाइमाबो जाबाय माने थ' जायफोरा आंनि बेखिनि एसे नांदेर नुंदेर ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच गैलाहाय नै सेस